जे रुंसारि सान फालिदों बेनि दिनै नैथि साननि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ट्रास्टनि चेयारमेन बिथां अजित बर' डक्टर अजित बर' बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि MCLA माधव सेत्री बिथां आरो ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन, तामुलपुरनि बारग' MLA सन्दीप बसुमतारी बिथां, ब्रह्म धोरोम आफाद आरो ट्रास्टनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि जि बिहोमा बेखौ जों बर' माहारिया मालाबाबो बावनो हानाय नङा। बेखौ लानानैनो बर' हारिया थांना थानायनि जि मोनसे साहस, बिथांनि बानबुंथाय, बिथांनि माखासे दर्शन आदर्श बेफोरखौनो लानानै बै समाव खालामदोंमोन। मानोना जों बयबो मिथिगौ जे भारत उदांस्रि जानायनि सिगाङाव एबा उदांस्रि जानायनि उनाव बै समनि थासारिफ्रा बारा मोजां नङामोन आरो बिसेस भावे जोंनि माहारिया ट्राइबेल माहारि जानायलाय जोंनि मानसिफोरनि साननाय हनाया जोबोद मोनसे सरासनस्रा थाखोआवनो थायोमोन। सिम्पल लिभिं मोनसे आखु जोंनियाव दङमोन। दा बेयो मोनसे साइडथिं नायोब्ला गाज्रि नङा। जोंनि मानसिफोरनि साननाय हनाया सिम्पल, बयखौबो बजबनो हायो, अनसायनो हायो। नाथाय गुबुन फारसेथिं नायोब्ला माखासे इनडिसिप्लिन बै समाव दङमोन आरो बे इनडिसिप्लिनफोरखौ थिग खालामनो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गावखौनो बावसोमदोंमोन। बिथाङा गाव धोरोम लानायनि उनाव, धोरोमजों दीक्षित जानायनि उनाव जोंनि माहारिनि सुबुंफोरखौ बे एखे फिल'सफिजों, एखे सानथौ सानस्रिजों बोरैहाय लांगोन बिनि थाखाय बिथाङा माखासे खामानि मावदोंमोन। आरो ब्रिटिश इन्डियानि समाव बर' माहारिखौ राजखान्थि भावे सांग्रां खालामनाय, सोलोंथाइ फारसे सांग्रां खालामनाय, रांखान्थि आरो गुबुन गुबुन जोंनि आब्रुथि, स्पिरिचुवेलिटी जेखौ आध्यात्मिकता होनो, बेफोर गासैयावबो सांग्रां खालामनायनि गिबि आगानखौ गुरुदेव कालीचरणआनो होजेनदोंमोन। आरो दिनै बर' हारिनि जारिमिन लिरोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि अबदान, बिथांनि जि बिहोमा, बियो बयनिख्रुइ जौसिन थागोन होननानै आं मिजिंथियो। आरो बेखौनो लानानै दिनै जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। गुरुदेवनि सायाव रिसार्च खालामनानै माखासे सुबुंफ्रा लिरदों बिथांनि बायदिसिना हाबाफारिनि सायाव, बिथांनि बायदिसिना मावलांनाय हाबाफोरनि सायाव। नाथाय बेयो जथेस्थ' नङा। जों आरोबाव जोंनि फैबाय थानाय जोलै, फैबाय थानाय आथाल, बेखौ मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनांगौनि थाखाय जों सोर, जों मा बेखौ मिथिनो थाखाय गुरुदेवनि सायाव आरोबाव गोबां खामानि जानांगौ होननानै आं मिजिंथियो, आं आसा फारियो। आरो बेनिखायनो दा नैबे समाव जोंहा ट्रास्ट आरो ब्रह्म धोरोम आफाद जयै माखासे खामानि मावनायखौ आं मोजां मोनदों। देग्लाय बिथांनि जोनोम सानखौ दिल्लीयाव खुंदों। दा बेजों लोगोसे आङो खावलायनो सानो जे नैबे 2023 मायथाइयाव जोंनि भारत हादरनि माखासे सिगां सिरिनि बेबायदि माखासे रिलिजियास, स्पिरिचुवेल आरो ससियेल रिफर्मा जायफोर समाज फोसाबग्रा सुबुंफोर दङमोन एबा गेदेमाफोर दङमोन, गुरुफोर दङमोन, बिथांमोननि सायाव खामानि मावग्रा माखासे आफादफोरखौ लानानै गुरुदेवनि मुङाव साननै बा सानथामनि मोनसे सेमिनार बा वर्कशप खुंनांगोन नेशनेल लेभेलनि। अब्ला गुरुदेवखौ जोङो आरोबाव गुवारै फोसावनो हागोन। आरो बिनि अनगायै नैबे गुरुधामाव जोङो डेभेलप खालामनो साननाय हाबाफारिखौ जों बयबो गोख्रों नोजोर होनांगोन। थांनाय बोसोराव 3 कौटि रां होनाय जादोंमोन आरो देग्लाय बोसोरावबो होबावगोन। गुरुधामखौ कमप्लिट खालामनांगोन, बिनि फरायसालि आरो आश्रमखौ थिग खालामनांगोन आरो बेजों लोगोसे मोनफ्रोमबो जिल्लायाव एटलिस्ट मोनसे मोजां थानसालि बेबायदि जोंहा ब्रह्म मन्दिर
थानांगौ जेरावनोखि सिबियारिफ्रा ज' जानानै माखासे खोथा सावरायनायजों लोगोसे जोंनि हारिनि जौगानायनि बाथ्राफोरखौ बेवहाय सावरायनो हायो दा बेनि थाखाय बेबायदि बेबस्थाखौ लानो थाखाय आफाद आरो ट्रास्ट मोननैबो खामानि मावनांगोन नैबेयाव जोङो बयनिख्रुइ साबसिन हामसिन माखासे गेस्ट हाउस कनफारेन्स हल बायदिसिना लानो थाखाय सानदों आरो बेजों लोगोसे बिथांनि आगोलाव जायफोर आहुति होनाय जायगा जेरावनोखि बिथाङा खालामोमोन दा बेफोरखौ हेरिटेज बायदियै लाखिनानै एसे डेभेलप खालामनानै फोसाबनानै जाहाथे बाहेरनि मानसिफोर फैयोब्ला बेवहाय फैनो हायो थानो हायो सिबिनो हायो बुजिनो हायो बेनि थाखाय मोनसे मिउजियाम आरो लाइब्रेरिबो बानायनांगौ दा बे खामानिखौ स्पिडआव मावनांगोन देग्लाय बोसोराव आं बिथांखौ खावलायदों दिनै बेवहाय गुरुदेबनि न'खरनि असे मानगोनां बिथांमोना दङ दा बिथांमोनाबो नांथाबनानै दङ दा गासैबो ज' जानानै जिखिनि हाबाफारि जों आखायाव लादों बेखौ जों एसे स्पिडआव मावलांनो थाखाय जोंनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों आरो फैगौ 15 तारिखनि उनाव खेबसे ट्रास्ट आरो ब्रह्म धोरोम आफादजों आं गावनो सावरायगोन जे नेक्स्ट जोङो मा हाबाफारि लानो सानदों बेखौ लानानै जोङो ट्रास्ट आरो ब्रह्म धोरोम आफाद जयै सावरायनानै गुरुदेबनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया मा जागोन बेखौ आङो बिथांमोना जेरैबायदि लुबैदों एबा साजेसन होगोन बेबायदिनो जोङो बयबो ज' मावलांगोन दिनै सरकार होननानै राजखान्थि खालामनांगौ जेबो गैया मानोना गुरुदेबा हारिखौ ओरैबायदि गोजौआव दैखांलांदों दा बेखौ जोङो दिनै बिनि सं दाननानै खामानि मावनो थांनायाव जोंहा राजखान्थि खालामनांगौ जेबो गैया गुरुदेबनि बिहोमाया राजखान्थिनि बेसेबा गोजौआव बै समाव गुरुदेबा हारिखौ खौसे खालामामोनब्ला सांग्रां खालामामोनब्ला हारिखौ जुदि एवारनेस लाबामोनब्ला जोंनि हारिया थेर बेथेर जालांगौमोन दा बेनिखायनो दिनै बेवहाय रावबो राजखान्थिनि बाथ्रा सानालासे गुरुदेबखौ सिबिनाय गुरुदेबनि जोंनि बिथांनि बाणीफोरखौ फोसावनाय बिनि टिचिं बिथांनि जि फोरोंथाइ होलांनाय बेफोरखौ गेवसार होनाय बेवहाय बयबो बाहागो लागोन होननानै आं मिजिंथिदों मानोना लिडारा गोबां जानो हायो नाथाय गुरुआ सासेयानो आरो बेयो जाबाय गुरुदेब कालीचरण ब्रह्म दा बेखौ नों जाय जेरावनो थाया मानो जों बयबो सिबिनांगौ आरो सिबिनो हायो आं दिनै एसे समा गुसुंखाय निमाहा बिदों एसे बारस' बुरस' खालामनानै बाहागो लाफैनाय जादों आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै गोबां हाबाफारि दंबावो नोंथांमोन बयनोबो साबायखर बावदों जोबोद मोजाङै दिनै हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय आरो इयुनाव आरोबाव मोजाङै नोंथांमोना अराय सम मावलांबाय थानो हाथों बेखौनो मिजिंथिनानै बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।